UPPL नि सायाव बाथ्रा बुंबा BPF जों बखिजायो BPF नि सायाव बाथ्रा बुंबा UPPL जों बखिजायो थाय जारलासोलै होजालायबाय गेदेर मोनसे दम दिदोमाबो बुंगासिनो दं आं रायजोफोर लास्टावसो बुंगोन आं बिनि सायाव मोनसे निउसखौ नायना लाग्रोनि लोगोसेनो বিপদত পৰিব অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মা এজাহাৰ দাখিল কৰিলে কাৰাৰুদ্ধ হ'ব পাৰে অসমৰ বহুবল্কী চতুৰ মুখ্যমন্ত্ৰী হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই দোষী সাব্যস্ত হ'লে 7 বছৰৰ কাৰাদণ্ড আৰু 10 লাখ টকাৰ জৰিমনা অথবা ফেক নিউজ বিয়পোৱাৰ অপৰাধত দোষী হ'লে দুয়োটা শাস্তিয়ে ভোগ কৰিব পাৰে মুখ্যমন্ত্ৰী শৰ্মাই সৰ্বোচ্চ ন্যায়ালয়ৰ কাৰা নিৰ্দেশৰ পাছতো সেই নিৰ্দেশ উলংঘনেৰে ঘৃণাৰ প্ৰচাৰ কৰি ঘৃণাৰ সদাগৰত পৰিণত হোৱা অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই এবাৰ ফেক নিউজ প্ৰচাৰ কৰাত প্ৰবৃত্ত হৈছে 5 ৰাজ্যৰ বিধানসভা নিৰ্বাচনত পৰাজয়ৰ শংকাত আতংকিত হৈ পৰা বিজেপিয়ে মৰণপণ যুঁজত নমাৰ দৰে প্ৰচাৰ অভিযানত নামিছে প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীয়ে নেতৃত্ব লোৱা নিৰ্বাচনী প্ৰচাৰ অভিযানত ষ্টাৰ কেম্পেইনাৰ ৰূপত মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মায়ো টাকুৰি ঘূৰা দি ঘূৰিছে নিৰ্বাচনী প্ৰচাৰৰ নামত বিভিন্ন প্ৰচাৰ সভাত মুখ্যমন্ত্ৰী শৰ্মাই তীব্ৰ সাম্প্ৰদায়িক মন্তব্য कंग्रेस पार्टीनि पलिटिकेल जे केम्पेइननि माखासे भिडिअ फुटेजखौहाय लानानै जोंहा आसामनि मामायाहाय इडिट खालामनानै आपल'ड होदों जाहैदों दानाबा फेक निउस खालामदों जाहैदों दानाबा बेनि थाखाय निउस गुबुन गुबुन हिन्दी रावनि आरो एसामिस रावनि निउस लाइभफोरावहाय जोङो नुगासिनो रायजोफोर नङा होमबा दा बिनि सायाव जोंहा ससियेल मिडिया जायफोर इउजारफोर बिथांमोना जुदि फेक निउस जुदि होयोब्ला ससियेल मिडियायावहाय बिथांमोननि थाखाय माखासे पेनाल्टि आरो पानिशमेन्टफोर रुल दङ नङा होमबा गभर्नमेन्टहा जे 7 इयार्स जेल जानो गोनांबो जानो हागौ बेजों लोगोसे 10 लाख थाखा फाइनबो फोनांनो हागौ दा जोंहा आसामनि मामाया बे पानिशमेन्टखौ मोनगोन ना मोना बा खोथाया बेसेबां सैथो बेसेबां थार बेसेबां नंखाय बेखौ जोङो मिथिलांगोन नङा होमबा रायजोफोर दायो निउसाव गोसारलागासिनो दङ जे हेमन्त बिश्व शर्मा जोंहा मामायाहाय फेक निउस फोसावनाय अके रायजोफोर बेखौ आं बे बाथ्राखौ बेखिनियावनो दोनबाय बेनिफ्राय नैबे भिडिअनि गेजेरजों आंनि मेन बुंनो गोनां कन्टेन्ट बेयो जाहैबाय थाम्बनेइलाव नोंथांमोना नुदों BPF हाबनायनि दिदोमखौ दम होनाय नङा होमबा रायजोफोर आं बुंलांगासिनो दङ सोर दम होदों सोर मा बुंदों बहानि मानसि नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायलां अब्ला मिथिगोन अके आरो गुबुन मोनसे बाथ्रा आङो गले गले बुंबाय थादों रायजोफोर जोंहा अफ्रि दैमारि बिथाङाहाय गोबां मोजां रायजोफोरजों अनसायजानाय खामानिखौहाय मावदों जायनि बिफाया दिनै जेलावहाय दङ दासिमबो उदां जानो हायाखै NIA केस नांनानै बिथांनि जि फिसाजो बिनो साइकेल गंसे बायना होनायजों लोगोसे बिथांनि गासै फरायनायनि जि खरसा पाति जेसेबां निड्सफोर बेफोरखौ जोंहा अफ्रि दैमारि बिथाङाहाय बानस'दों जेब्लासिम बिनि बिफायाहाय जेलनिफ्राय उदां जाया खोब मोजां बाख्नायथावना बाथ्रा स' आं बेखौनो बुंगोन मे गड ब्लेस इउ अफ्रि ब्रादार BTR UPPL सरकारनि गेजेरजों गोबां आइजोफोराहाय अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रां मोननो हादों मोजांनि बाथ्रा सोरबाया मोनदों सोरबाया मोनाखै बेथ' जाखागोन नङा जायफोरा मोनदों बिथांमोननि थाखाय गोजोना फैबाय नङा होमबा गोसोआवहाय शान्ति जाबाय 5,000 फैसा मोनबाय अनसुंथाइ मोनबाय माबा मोनसे खामानियाव बाहायनो हासिगोन बिथांमोना खुसि आरो जायफोरा मोनासै बिथांमोना दुखु बिथांमोननियाव गोजोना गैया नङा होमबा बिनि उनावहाय जोंहा प्रमद बर' साराहाय मोनसे मा होनना बुङो चाइल्ड प्रटेक्शननि सायावहाय जि सावरायनाय नङा होमबा वर्कशप प्रग्राम लादों DC अफिसावहाय बिथांमोना बेयावबो 2025नि गेजेरावहाय बिथांमोना जि 40टा हमस्टेयावहाय सासे MLA 5 लाखै होगोन बेखौ गथ'फोरनि थाखाय खरसा खालामनो चाइल्डफोरनि थाखाय चाइल्ड प्रटेक्शननि नामाव खरसा खालामनो बेखौ जोङो निउसाव नुनो मोन्दों नङा होमबा रायजोफोर बेनि उनावहाय बुंनो गोनां बाथ्राया जाहैबाय दिदोमखौ सोर दम होदों BPFनि UPPLनि BJPनि
सोरखौ मा बुंनो नङा होमबा रायजोफोर बेनिफ्राय आं बेखौसो बुंनो गोसो जायो रायजो राजाफोर जोंनि पाब्लिकफोरखौहाय नर्मेल पाब्लिकफोरखौहाय ओरैबायदि माने रोदायाव हाबजोबनाय बायदि ओरैबायदि खालामबाय दिनै जोंनि लिडारफोरा पलिटिकेल लिडारफोरा नङा होमबा दिनै बुंनो थाङोब्ला पलिटिकेल लिडारफोरानो गावजों गाव बिबायदि एसेबां गोथौयै हेंथा एसेबां गोथौयै एगेन्स्ट नंलायलाया खिन्थु जोंनि रायजो राजानि गेजेरावहाय जोंनि पाब्लिक मानसिफोरासो नों आंआसो ओरैबायदि माने सुथुर जालायो दा बुंसै आरो नङा होमबा बेफोरो जाम्बानि फाव नंगौना नङा रायजोफोरा कमेन्ट खालामलाय ओरैबायदि सिरियास लागोन ना ओरैबायदि सिरियास लागोन पलिटिक्सखौ लानानै मिथिबायना रायजोफोर मा बुंगोन आरो जाम्बा होनना बुङा मा बुंलै बिदिखो रायजोफोर ओरैबायदि इसेबां नों आं पाब्लिकफोरा गामियाव थाग्रा नों आं पाब्लिकफोरा एसेबां पलिटिक्सखौ लानानै एसेबां सिरियास जानो दरखार गैया मिथिबाय पलिटिक्सआ अराय समनि थाखाय नङा आरो आं बेखौनो बुंगोन पलिटिक्सनि थाखाय नोङो नोंनि उसुंसेनिजों बा नोंनि गामिनि सोरबा सासे व्यक्तिजोंनो नोङो एगेन्स्ट जानो प्रयजन गैया मिथिबाय आथिखालाव जोंनि गामि ओनसोलावहाय बेबायदि थासारिया बारानिफ्राय बारा जाबोनो हमदों दे रायजोफोर जोंनि एखे गामियावनो आं सिगाङावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन डिभाइड भिलेज 50-50 होननाय जोंनि गामियाव मोनसे गामियावहाय माने मोनसेल' पार्टिनि पलिटिकेल पार्टिनि मानसिफोर थाया बेलेग बेलेग पार्टिनि मानसिफोर थायो खिन्थु आङो माखौ बुंबाय थादों ओरैबायदि सिरियास लायो मिथिबायना जायनि जाहोनाव दिनै गंसे गामियावनो न' उसुंसेनिजोंनो गावजों गावनो राव होलाया गावजों गावनो माथो होलाया ओइ नों BPFनि ओइ नों UPPLनि ओइ नों BJPनि नों कंग्रेसनि बेबायदि सौग्रुलायबाबो राव होलाया बेबायदि थासारिया आजिखालि गोबां जाबोनो हमबाय मिथिबायना रायजोफोर दा आं बेखौनो बुंदों जे बे पलिटिक्सआ अराय समनि थाखाय नङा मिथिबायना रायजोफोर नोंनि लाइफआव नोंनि जिउआवहाय खिन्थु बे पलिटिक्सआ नोंनि लाइफआव अराय समनि थाखाय नोंखौ हेफाजाब नोंखौ हेल्प खालामा नोंनि दुखु सुखुनि समावहाय नोंनि खैफोदनि समावहाय नोंनि हेल्प खालामग्रा नोंनि सहायगिरियासो ओइ नोंनि गामियाव थानाय नों BPFआव दंबा बै नों UPPL जाय मानसिखौ नोङो मोजां मोना बैसो नोंनि सहाय होगिरि नङा होमबा रायजोफोर जायहा कंग्रेसआव दङ जायखौ नोङो गाज्रि मोननानै दङ जायजों नोङो राव होलाया बैसोसो नोंनि सहाय होगिरि खिन्थु बै BPF बै UPPL बै कंग्रेस बै BJPनि पार्टिनि मानसिफोराहाय अराय समनि थाखाय नोंखौ हेल्प खालामनो हायालै मिथिबायना आं बे भिडिअनि गेजेरजों नोंखौ बुंबाय जुदि भिडिअखौ नायदोंबा मिथिबाय खिन्थु नोंजों आंजों बा नोंनि लोगोजों नोंनि नसुंसेनिजों नोङो एगेन्स्ट सालायनानै नोंहा जेबो मुलाम्फा गैया मिथिबायना जेबो लाब गैया एक्सुवेलि नों जाम्बासो होनना बुंगोन नोंखौ मिथिबाय आं सानो नोंथाङाहाय आंनि चेनेलावहाय गोदान फैदोंमोनदां बेनिखायनो गुदि खिथा मिथिया मा मिथियानो थोंजोंहै नोङो आंखौहाय बिब्दि दम होनाय स्टाइलावहाय बुंबाय नङा होमबा आंनि सिगांनि भिडिअफोरखौ आंनि चेनेलाव थांनानै नायहैथां हाग्रामाखौ बखिनाय खैथा भिडिअ दोङो प्रमदखौ बखिनाय खैथा भिडिअ दोङो आङो बथ साइड बाथ्रा बुङोलै मिथिबाय आं सोरबा सासेनिल' जानानै हदायनि बाथ्रा बुङा मालाबा समाव हाग्रामानि एगेन्स्टआवबो खुरां बुङो आङो जोंनि बर' हारिनि दुखु दाहा जायफोर न'खरफोरा दिनै गोग्लैसोनानै दोङो जायफोर न'खरफोरा दिनै खैफोदाव गोग्लैनानै दोङो बिथांमोननि सायाव आं बांसिन भिडिअ लाबोयो मिथिबाय आरो सम मोनसे बुंनो गोनांबो जायो जायफोरा रुलिं गभर्नमेन्टआव थायो बिथांमोनखौ माखासे गोरोन्थिफोरखौ दिन्थिना होनाय माखासे गोरोन्थिफोरखौ बुंनोबो जोंहा मोन्थाय दोङो मिथिबाय बेनिखायनो आङो गोबां समाव UPPL पार्टि बा रुलिं गभर्नमेन्टनि सायावहाय बांसिन बाथ्राया फैयो मिथिबाय आं बिथांनि मुंखौबो आङो होनोबो गोसो गैया बुंना होनोबो गोसो गैया मिथिबायना रायजोफोर लाब गैया एक्सुवेलि आदसा बुंनो थाङोबा आङो UPPLआवबो भट होआ BPFआवबो भट होआ आं जेरावबो भट होआ बेयावनो नों साननानै लादो आं सोरनि सापर्टार मिथिबाय गाज्रि दामोन रायजोफोरा सम मोनसे किसुमान बाथ्राफोरखौ लानानै कन्ट्रलाव लाबोनो चेनेलखौ कन्ट्रलाव लाबोनो आरो माखासे कमेन्ट्सफोरखौ कन्ट्रलाव लाबोनो थाखाय किसुमान बाथ्रा बुंनोबो गोनां जायो बेफोराव जुदि रायजो राजाफोरा माबा मोनसे भुल नुदोंब्ला नोंथांमोना हुद्राय हरनो हागोन कमेन्ट खालामनो हागोन मोजाङै मोजां गाज्रि कमेन्टफोराथ' फैखायो बेयो अभियासलि फैखायो गासैनिबो चेनेलाव हेटार्सफोरा थाखायो थेवब्लाबो किसुमान बांद्रायनाय नङा होमबा
सिमा बाद्रायनाय जितु कमेन्टफोर फैयो बेखौहाय एज ए चेनेल सामलायगिरि हिसाबै कन्ट्रल लाबोनोबो प्रयोजन जायो रिप्लाइबो होनो गोनां बाध्य जायो रायजोफोर बेफोरनि थाखाय जि बाथ्राफोरा ओंखारबाय बेफोराव रायजो राजाफोरा गाज्रि दामोनसै बेनिफ्राय जास्ट बेसेबांल'मोन रायजोफोर दिनैनि थाखाय थेंक इउ सो माचसै जोबजासिम नायनायनि थाखाय